हेलो गाइस, नै जोङो दा बावरागुरियाव आबैखौ लायनो थांनो नागिरदों नालाय जों दा बाहाय भिडिअ खालायदों। फंबायजों आंजों थांगोन। ओमफ्राय दायो सुलमारि मोनहां जाबाय नालाय आं बेखौ भिडिअ खालायनो नागिरदों। बिलोआ बेसे गुवार साइज नुयोना नुवा नायलां लोगोफोर, नै बिलोआ बेसेबांबा गुवार। ओरै नायदो बेसे गुवार जायो। नायलां बिलोआ गुवार जाथारो। सिगांलाय थब्ल' दङमोन, दाथ' गैला। थब्ल' गोजा बिबार दंमोन, बे दा गैला। नै लांदां जाजोब्बाय, ना बोयो नालाय। जों दा थांसिगोन बावरागुरि फारसे, आबैखौ लायनो थांनो नागिरदों। जों दायो थांगासिनो दङ, मोनहां जाथारसै। सुलमारि बारबोनाय जाहैबाय। काजलगाव मोनहां जाबाय। मोननै सिगां आरो काजलगावआव थांनानै आरो बावरागुरियाव मानसि लायबावगोन। बिराद गोजौ जायो। थालिर बागानबो मोनबावबायसो नै, बिराद बरिया। आं बेखायनो भिडिअ खालायबाय। नै फिथाइबो थायहांबावबायसो, नै बरिया साइजनो लाइन नै। 3 बिगासो जागोनदां। थायहांबाय, अबावबा थायबाय, अबावबा थायाखै। नै दायो आबैमोननि न' मोनफैबाय जोङो। नै आबैमोननि न'। आबै, आबुरि, आबै जाखाबाय। थुदो आबै, थुदो। रेडि जोबखा, अल क्लियार जोबखा। अल क्लियार लाखाजोबनाय। नानियालाय थाङानो। जोङो बावरागुरि मादै मोननाव मोनफैबाय। जों दा बिनिफ्राय थांसिगोन। दा मादैखौ लानानै थांसिगोन जोङो मादैमोननि न'। मादैमोननि न' मोनबाय। नै बिसिना आस'ला बिराद बरियाखा। नै मादैया अबाव थांखोथाय, नोंना लाबोदो आरो फै। मादै फैद' थांसै, मोनफैबाय, फैद'। बेलासियावबो होनो, फुङावबो होनो। बेलासि होनाखै बेलाय मादै, बेखौनो लांफैदों। सेलाफ्रा बिसिना एसेनोसै लोगोफोर, जों दा थांसिगोन नालाय। मोजां नुयोबा लाइक हरबानो जाबाय, साबसक्राइब खालामना होबानो जाबाय। हागौमानि जौगालांनो हानाय बायदि। एसेनोसै जाबाय।